खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 20 जुलाइ 2026 मायथाइ एबा 3 सावन दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे समबारनि फुङाव नोंथांमोनहा केरियारनि बिथिङाव गोदान आरो बिग्रायारि सोलायनाय लाबोगोन। इसोर शिबनि जोबनो गैयै अननायजों मावख'नि नोंथांनि लोगोफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि रोंग'थिनि सायाव फोथायजागोन। फालांगियाव गोजाम आयेनारि हेंथाफोरखौ दिनै सासे रोंग'थि गोनां सुबुंनि आखाइजों फोजोबगोन। बेलासि समाव नखराव गोजोननि आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि सानथांखिफोरनि थाखाय गोदान सान जागोन। दिनै बबेयावबा थाबथानानै थानाय रांखौ हरखाबनो मोनफिननाया नोंथांनि गिदिर जिंगाखौ फोजोबगोन। फालांगियारि बिथिङाव सोलोजों लानाय मोनसे फिसा थिरांथाया इयुननि थाखाय मोनसे गिदिर दिंग्राय बिन्दोबो जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंहा गावनि नाजानायखौ लाखिनो थाखाय मोनसे जर'खा गोनांथि दं। खामानि थिलियाव गुबुननि जेबो रोखोमनि बाथ्रा रायज्लायनाय एबा नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथांनि मान-सन्मानआ गोहोम गोग्लैनो हागौ। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदायाव बिदा-फंबायजों मोजां सावरायनाया आवगायलांगोन। दिनैनि बाजेट बादियै खर्सा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नखरारि सोमोन्दोआव गावजों गाव बुजिलायनाय आरो फोथायनायखौ बांहोनायनि सान जागोन। जाय लाइमोनफोरा गोबाव समनिफ्रायनो साख्रि नागिरनानै बेरायगासिनो दंमोन, बिथांमोनहा दिनै सासे लोगोनि हेफाजाबाव साबसिन खाबु मोननो हागोन। राजसोलोआरि सावरायनायनि गोहोजों दिनै नोंथाङा नोंथांनि बेरेखा हानजाफोरनि सानथांखिफोरखौ फेलें खालामगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुबुंले गुफुर गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना समाजाव गावसोरनि मान-सन्मान आरो गोहोखौ बांहोनायनि सान। राजखान्थि एबा समाजारि आफादफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ माखासे गोनां बिबान होनो हायो। बे फालांगियाव बायग्राफोरनि अनजिमाया दिनै हरखाब बांगोन, जायनि थाखाय सानफ्रोमबोनि खामायनायाव गोबां मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि खुदियानि फारसेनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों तामा गोमो गाब। कन्या राशि। खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गासैबो जेथोगोनां आरो थालांनाय हाबाफोरा दिनै खम नाजानायाव फोजोबगोन। गोजौ सोलोंथाइनि फारसे नाजानाय फरायसाफोरा दिनै माबा मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हागोन। मोनसे गोदान मावथांखि एबा गोदान फालांगि जागायनो थाखाय साना गोहोजों बुंफबनाय। बिमा-बिफानि सावस्रिया जौगानायजों गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों चन्दन गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया रोखोमनि गिदिर रां खाथायनाय एबा खैफोदगोनां खामानिनिफ्राय आबुं गोजानाव थानांगौ।
मावख'आव थाखोमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोलोफोरखौ खहा खालामनो नाजानो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। गारि सालायबाय थानाय समाव सांग्रांथि लाखि। जिउनि लोगोरिनि गोसोआरि हेफाजाबआ गाज्रि थासारियाव जोबोद गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें जामुन गाब। वृश्चिक राशि। हाबा जानाय जिउआव सोलिबाय थानाय गोरोन्थि बुजिलायनाया दिनै आबुङै जोबसिगोन आरो सोमोन्दोफोराव गोदान सोरां फैगोन। फालांगियारि बाहागोदारियाव गोरोन्थि थानाया दिनै नोंथांनो माखासे गिदिर राङारि मुलाम्फाफोर होनो हागौ। गुबुन हादोरनि फुंखा एबा बायजोनिफ्राय लाबोनाय दैथायहरनायनि खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर रादाय खागोननि गोख्रों इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गाजर गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा बिजिरसालि एबा जायखिजाया गोजाम आयेनारि दान्थे-बिदान्थेयाव मोनसे गिदिर देरहानाय मोननो हागोन, जाय मेलेमनि बजाखौ खमायगोन। मावख'गिरि थाखोआ नोंथांनि गोख्रों आब्रुथि आरो साख्रियाव खामानि पाबन्दिखौ नुनानै जोबोद गोहोम गोग्लैगोन। रांनि लेनदेनजों सोमोन्दो थानाय गोजाम दावराव-दावसिफोरखौ दिनै बैसोगोरा सुबुंनि हेफाजाबजों गोरलैयैनो सुस्रांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोमो गाब। मकर राशि। आरिमु, थुनलाइ, लिरनाय आरो सोरजिलु रोखोमफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै मोनसे गोदान सान जागोन। स्टक मार्केट एबा मिउचुयेल फान्डफोराव गोलाव सम रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। सिगांथिं नोंथाङा गोबां फिथाय मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव मोनसे गोदान बुजिलायनाय आरो गावजों-गाव गोथौथि थागोन, जाय गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा नखरारि सुबिदाफोरखौ फेहेरनाय आरो हा आरो न'जों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरनि सायाव थागोन। जुदि नोंथाङा गोदान न' एबा गोदान गारि बायनो सानदोंब्ला लेखा बिलाइनि गेजेरजों सिगांलांनो थाखाय साना गाहाम। नोंथांनि बिमाजों नोंथांनि सोमोन्दोआ खाथिसिन जागोन। खामानि थिलियाव गुबुननि खामानिफोराव आखाय होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि साहस, रायज्लायनाय रोंग'थि आरो गोहोनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। बिदा-फंबायजों लोगो नांनानै मोनसे गोदान फिसा खामानि जागायनाया इयुनाव गोबां रांखान्थियारि मुलाम्फा लाबोनो हागौ। गुसुं जानथायनि फालांगियारि दावबायनाया गोदान मक्केलफोरजों सोमोन्दो गायसननायाव हेफाजाब होगोन। गोसोआरि महरै नोंथाङा जोबोद गोख्रों मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें खमला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोना सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो एबा खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।